गिबि सिन्थारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय नोंनि सायाव सैताननि लुबैनाय। थांनानै थानाय समाव जों बेखौ मिथिनाया मोजां। जोंहा बिसारो दङ जायखौ बाइबेला सैतान होननानै मिथिहोदों। आरो बे सैताना सोर आरो बियो सोरमोन आरो सैताननि जागायजेननाया माब्रै जों बेखौ मिथिनाया मोजां आंनि अनजाग्राफोर। जेब्ला जों इजिकेलनि बिलाइ 8 बालाब 3 सारिखौ फरायो अब्ला जों मोननो हायो बेयाव बेबादि लिरनाय दङ, नोङो इसोरनि एडेन बागानाव दङमोन। सैतान जानायनि सिगां बियो सासे फोरबोनि आरफमोन। सोरगोआव गोबां रोखोमनि आरफफोर दङ बाइबेला जोंनो मिथिहोयो। आरो बे गासै आरफफोरनि गेजेराव जायखौ लुसिफार होननानै बुङो बियो इसोरनि गाहाय आरफमोन। आरो इसोरनि गाहाय आरफ जानानै मोनसे समाव इसोरनि खाथियाव बियो थायोमोन, जायखौ बाइबेला जोंनो मिथिहोबाय नोङो इसोरनि एडेन बागानाव दङमोन। आरो गाहाय सिरियाव बुंदों मोनफ्रोमबो दाम गोसा अन्थाइफ्रानो नोंखौ खोबदोंमोन। दाम गोसा अन्थाइफोरजों इसोरा बेखौ दानाय जादोंमोन। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोयो। आरो बावनो इजिकेलनि 8 बालाब 13 सारियाव बेबायदि बुंदों, नाग्रा आरो सिफुंफ्रा सनाजों नोंनियाव बानाय जादोंमोन। इसोरा बेबायदि बेसेन गोसायै बेखौ दादोंमोन आरो बियो इसोरनि खाथियाव थानानै इसोरखौ बै समाव दाव खालामोमोन आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो इजिकेलनि 28 बालाब 14 सारियाव बुंदों, नोङो इसोरनि गोथार हाजोनि सायाव दोनजादों। आरो मोनसे समाव बे इसोरनि खाथियाव थानानै इसोरखौ दाव खालामोमोन आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो जेसियानि 14 बालाब 12 सारियाव बुंदों, ओ फुंनि हाथरखि। आरो इसोरनि गोथां रावा बुंदों बेखौ फुंनि हाथरखिबो बुंनाय जायोमोन। आरो जेब्ला बियो बे गासै रोखोमनि समायनायखौ बोलोखौ लानानै इसोरखौ दाव खालामदोंमोन आरो गासै सोरगोनि आरफफोरनि गेजेराव बेखौ गाहाय हिसाबै इसोरा दानाय जादोंमोन आरो एक्टियारखौ होनाय जादोंमोन। बियो गावनि गासै समायनाय, गावनि गासै बोलो आरो गावनि गासैबो दंनायफोरखौ लानानै बियो दुगा जादोंमोन आंनि अनजाग्राफोर। जागायजेननायाव इसोरा सैतान होननानै माब्लाबाबो दानाय जायाखैमोन। नाथाय मोनसे समाव बियो सोरगोनि गाहाय आरफमोन बाइबेला जोंनो मिथिहोदों। माब्रै बियो इसोरनि आरफनिफ्राय सैतान जाखो, माब्रै बियो गोग्लैनाय आरफ होननानै मुं मोनखो, माब्रै बियो सैतान होननानै मुं मोनखो, बिनि माखासे जाहोनफोरखौ जोङो नायनि आंनि अनजाग्राफोर। इजिकेलनि बिलाइ 28 बालाब 15 सारिखौ फरायब्ला मोननो हायो। बेयाव बेबादि लिरनाय दङ, आफा इसोरा बिनियाव इनायखौ मोननो हादों आरो बिनि गोसोआव इनाया सोमजिखांदोंमोन आंनि अनजाग्राफोर। बियो इसोरनि नोजोराव गोग्लैनो नांदोंमोन। बियो इसोरनि आरफनिफ्राय सैतान जानायनि गिबि मोनसे जाहोनमोन। बेनिखायनो जोङो दिनै इसोरनि फिसाज्लाफोर जोङो जानानैबो जोङो सासेया सासेनि सायाव इनाय गोसोखौ लानानै थायोब्ला, सासेया सासेनि थाखाय इनायखौ मावनो जों गोसो जायोब्ला जोंबो दिनै इसोरनि नोजोराव जों गोग्लैनो नांगोन। फोथायनायनिफ्राय जों गोग्लैनो नांगोन आंनि अनजाग्राफोर। जेब्ला बिनियाव इनाया सोमजिखांदों, जेब्ला इसोरा बिनियाव इनायखौ मोनदों, अब्ला बियो इसोरनि नोजोराव गोग्लैनो नांदों। बियो गिबिथि
इसोरनि आर्फनिफ्राय सैतान जानांनायनि मोनसे जाहोनमोन। आरो नैथि जाहोनखौ जोङो नायबावगोन इजिकेलनि बिलाइ 28 बालाब 16 सारियाव बुंदों आरो बेजों नोङो पाप मावदों। जेब्ला लुसिफारनि गोसोआव इनाया सोमजिखांदों अब्ला बे इनायखौ लानानै बियो इसोरनि नोजोराव पाप मावदों। आंनि अनजाग्राफोर, जोंबो जेब्ला सासेया सासेनि सायाव इनायखौ लानानै थागोन जोंबो सानसे नङा सानसे जोङो पापाव गोग्लैनो नांगोन। जेब्ला लुसिफारनि गोसोआव इनाया सोमजिखांदों आरो बिनि उनाव बियो पाप मावदों, बियो नैथि फोरबोनि नोजोराव गोग्लैनायमोन। जोंबो दिनै इसोरखौ मोनखांनायनि उनावबो बासायजानायखौ मोनखांनायनि उनावबो जोङो पाप मावबाय थायोब्ला, जोङो पापनिफ्राय गोसो फिनाब्ला जोंबो दिनै गोग्लैगोन। फोथायनायनिफ्राय धोरोमिया जिउ खुंनायनिफ्राय जों दिनै गोग्लैनो नांगोन। आंनि अनजाग्राफोर, बेयो नैथि जाहोनमोन। आरो थामथि जाहोनखौ जोङो नायगोन इजिकेलनि बिलाइ 28 बालाब 17 सारियाव बेबायदि बुंदों, नोंनि समायनायनि जुनै नोंनि गोसोआ दुगा जाबाय। बेबायदियै लुसिफारनि गोसोआव दुगाया सोमजिखांदोंमोन। बियो गावनि बोलोखौ लानानै, गावनि समायनायखौ लानानै, गावनि मानखौ लानानै, गावनि गासैबो दंनायखौ लानानै बियो दुगा जादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बियो थामथि इसोरनि नोजोराव गोग्लैनायमोन। जोंबो दिनै गोबां नुयो, गोबाङा गावनि रोंनायखौ लानानै दुगा जानायखौ जों नुयो। गोबाङा गावनि महरखौ लानानै, गोबाङा गावनि दंनायफोरखौ लानानै, गोबाङा गावनि मान सन्मानफोरखौ लानानै दुगा जानायफोरखौ जों नुयो। आंनि अनजाग्राफोर, जोंबो दिनै जोंनि दंनायफोरखौ लानानै, जोंनि गासैखौ लानानै जों दुगा जायोब्ला जोंबो दिनै इसोरनिफ्राय उनफिनलांनो हागौ। आंनि अनजाग्राफोर, बेनिखायनो जेसियानि 14 बालाब 13 सारियाव बुंदों, आरो नोङो गोसोआव सानदोंमोन आङो नख्राङाव गाखोलांगोन। बियो सानदोंमोन आङो नख्राङाव गाखोलांगोन। इसोरनिख्रुइबो देरसिन जानो थाखाय लुसिफारा हास्थायदोंमोन आरो नाजादोंमोन। बे गासैबोखौ लानायनि थाखाय, बे गासैबोखौ साननायनि थाखाय इसोरनि नोजोराव लुसिफारा गोग्लैनो नांदोंमोन आरो इसोरनिफ्राय गोजान बियो थानो नांदोंमोन। जों दिनै बे आयदानि गेजेरजों नुबाय, जुदिबा मोनसे समाव लुसिफारा इसोरनि आर्फफोरनि गेजेराव गाहाय आर्फमोन, नाथाय बिनियाव इनायखौ मोननायखाय इसोरनि नोजोराव बियो गोग्लैदोंमोन। बिनियाव जेब्ला पाप मोनदों अब्ला बियो इसोरनि नोजोराव गोग्लैदोंमोन आरो जोबथारनायाव बियो दुगा जेब्ला जादों, इसोरनिख्रुइ गावखौ महानसिन बोलोगोरासिन साननानै लादों आरो इसोरनिख्रुइ गावखौ महानसिन खालामनो सानदों, इसोरनि नोजोराव गोग्लैनो नांदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, दिनैबो जोङो इनायखौ लानानै जिउ खुङोब्ला, दिनैबो जोङो पापखौ लानानै जोङो जिउ खुङोब्ला आरो पापनिफ्राय जोङो गोसो सोलायाब्ला, दिनैबो जोंनि दंनायफोरखौ लानानै जोङो दुगा जायोब्ला जोङो इसोरनिफ्राय गोग्लैनो नांगोन। आंनि अनजाग्राफोर, जायनि थाखाय लुसिफारा इनायखौ मोननायनि थाखाय, पाप मावनायनि थाखाय आरो दुगा जानायनि थाखाय बियो आरो सोरगोखौ नागारनानै बियो बे बुहुमाव गोग्लैनो नांदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बेबायदि जेब्ला जों जेसियानि 14 बालाब 12 सारिखौ फरायो अब्ला जों मोननो हायो, बेयाव बेबायदि लिरनाय दङ, नोङो नख्रांनिफ्राय सिरिबाय माथो। औ, बियो मोनसे समाव गासै आर्फफोरनि गेजेराव गाहाय आर्फमोन,
आन्थाय बियो नख्रांनिफ्राय बे बुहुमाव गोग्लैनो नांदोंमोन। बै समाव लुसिफारा इसोरनिख्रुइ महानसिन जानो थाखाय जुदिउबा बियो इनायखौ सानदोंमोन, इनायखौ मावदोंमोन, पाप मावदोंमोन, दुगा जादोंमोन, आन्थाय बियो देरहानो हायाखैमोन। आंनि अनजाग्राफोर, दिनैबो जों जेसेबांखि गियानि जाया मानो, जेसेबांखि बोलोगोरा जाया मानो, जोङो दिनै इनाय मावोब्ला, इनायखौ सानोब्ला, आरो जोङो पाप मावनानै थायोब्ला, आरो जोङो दुगा जायोब्ला, जों माब्लाबाबो देरहासार जिबनखौ जों मोननो हानाय नङा। जोङो गोग्लैनो नांगोन आरो उनफिननो नांगोन। बेनिखायनो जों इनाय गोसोखौ गारनो नांगौ, पाप मावनायखौ नागारनो नांगौ, दुगा गोसोखौ जोङो नागारनो नांगौ। जों गावखौ गुरै खालामनो नांगौ, जेन' जोङो सानफ्रोमबो इसोरनियाव थानानै देरलांनो हानाय बादि। बे जाहोननि थाखाय लुसिफारा बे बुहुमाव बियो गोग्लैनो नांदोंमोन आरो फैनो नांदोंमोन। बिनि बे बुहुमाव फैनायनि जाहोना बेनोमोन। बियो जुदिउबा आर्फमोन, अब्लाबो आर्फनिफ्राय सैतान जानायनि जाहोना बेनोमोन। बियो इनायखौ मावनायखाय, इनायखौ साननायखाय, पाप मावनायखाय आरो दुगा जानायखाय बियो इसोरनि आर्फनिफ्राय सैतान बियो जानो नांदोंमोन। आरो बे सैताना दिनैबो बे बुहुमाव गोबां मानसिखौ आन्दाय होगासिनो दङ, गोबां मानसिखौ इनाय सानहोगासिनो दङ, गोबां मानसिखौ इनाय मावहोगासिनो दङ, गोबां मानसिखौ पाप मावहोगासिनो दङ, गोबां मानसिखौ पापाव दिनै आन्दाय होगासिनो दङ। गोबांखौ धोनखौ लानानै, समायनायखौ लानानै, रोंनायखौ लानानै दुगा जाहोगासिनो दङ आरो पापाव आन्दाय होगासिनो दङ। आंनि अनजाग्राफोर, बेनिखायनो सोंनायखौ दोननो सानदों, नोङो दिनै माबादि जिउ खुंदों? बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै गावखौ गुरै खालामनो नांगौ। जों जेब्लायबो इसोरनियाव देरलांनो हानाय बादि। बे इसोरनि राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोरथों। जिसुनि मुङै आमेन।